खुलुमबाय आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लानाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों जे जोंनि बर' मिडियाम आरो एसामिस मिडियामावहाय माखासे जोंनि आसामनि केबिनेटआवहाय सावरायनायनि गेजेरजोंहाय माखासे थिरांथा लादों। 17 जुलाइयावहाय थिरांथा लानायनि गेजेरजों बिथांमोनहा बे थांखिखौ लादों 22 जे जुलाइयाव बिथांमोना नटिस होनायनि गेजेरजोंहाय सानखान्थि आरो साइन्स बे मोननैखौ इंलिश मिडियाम क्लास 3 निफ्राय लानानै 12 क्लाससिम बिथांमोनहा थांखि लानाया मोनसे जोंनि एसामिस मिडियाम आरो बर' मिडियामनि गेजेरावहाय मोनसे गोहोम गोग्लैगोनखौ जोङो नुहुरो। बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय गोजोन गोरोबथानि गेजेरजोंहाय प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। बिथांनि भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जागोन। बिथाङा गासैबो प्राइभेट स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोनहा थांनाय जे 17 जुलाइयाव केबिनेटआव बुंदों गासैबो प्राइभेट स्कुलफोरखौ सरकारि खालामनाय जानाय नंला होननाया बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर। दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय 6.3 दफानि गेजेरजोंहाय जे एकर्डिं टु 6.3 बे दफायावहाय गासैबो आसामाव थानाय अनलि फर नर्थ बिटिसि गासैबो आसामाव थानाय बर' मिडियामफोरखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे थांखि लानाय दङमोन। नाथाय दिनै उल्थासो जोङो बेखौ नुनो मोन्दों। आरो दिनैहाय मानो सांग्रांथि मेल खुंनांगौ जादों आबसु आरो बर' थुनलाइ आफादा बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै जोङो मिथियो। रायजो राजाफोर गासैबो दिनैहाय जोङो जोंनि हारिनि आरो जोंनि जे माखासे बर' मिडियामानो जा एसामिस मिडियामानो जा गासै जोंनि गावनि मिडियामफोरखौहाय मार्डार खालामनायनि मोनसे थांखि आरो मोनसे प्रलबन होननानै जोङो मिथिनो मोनो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों स्टाडि खालामनानै नाय। बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय प्रमद बर' बिथाङा जे गासैबो प्राइभेट स्कुलफोरखौ बर' मिडियामखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिथांखि लादोंमोन। नाथाय बेफोर गासैबो दिनैहाय उल्था फाइट नांगौसो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो बेयो जोंनि बेनिख्रुइ देरसिन आरो दुखुनांथाव बाथ्रा गैया होननानै आङो सानो। दिनै नायदो रायजो राजाफोर गासै दिनै 7निफ्राय दिनै सिबिएसइ बर्डआवहाय बिथांमोना कनभार्ट खालामनो थाखाय क्लास 3 निफ्राय लानानै क्लास 12 सिम बिथांमोना थांखि लाबाय। आरो बिनि गेजेरजोंनो दुखु मोननाय बाथ्राजों दिनै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थारेन साराबो मा बुंनो हास्थायदों बिनि माखासे भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोनहा खोनासंदो। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय। जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला। बड'लेण्डनि सिङावल' नङा बड'लेण्डनि बाहेरावबो जिथुनिखि बावैसो जुलाइनि 17 आरो 20 खालार खालि जिथु थांखि लाजावदों आरो 22 खालार खालि जिथु नटिफिकेसन होदों बेवहाय जोङो नुदों जे माने नेशनेल एडुकेसन पलिसिनि हेंथा आरो बर' राव बे रिजनेल लेंगुवेज जायखौ ओनसोलारि राव होनदों असमियानो जा बर'आनो जा बेंगलियानो जा बेनि हेंथायै बिथांमोनहा थांखि माखासे दङ। जेरैहाय माने 1 आगस्टनिफ्राय 1 आगस्टनिफ्राय खुनु स्कुल सोरखारि खालामनाय जानाय नङा। बेखौ जोङो गनायनानै लानो हाया। खारन जोंहा माने बहुद माने जोंहा बे सरकारि एबा आनप्रभिन्सियेलाइज स्कुलफोर दङ कलेजफोर दङ। जों बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों दाबि दावा खालामबोबाय थादों। दा बे बिथिङावनो आसाम सरकारा जिथुनिखि सिद्धान्त लादों थांखि लादों जों बेखौ गनायनो हायाखै। बिनि बागैबो नोंथांमोना मिथिगौ जे जेसेबांनाखि मिक्स मिडियाम दङ मोनसे जिल्लायाव 5निफ्राय 10 बिथांमोनहा मिक्स मिडियामखौ सेलेक्ट खालामनानै इंलिसाव कनभार्ट खालामनानै बिथांमोनहा माने सिबिएसइ कर्स बिथांमोनहा बाहायगोन। बेबो जोंहा गोबां माने मिक्स मिडियाम दं। जे बिटिआरनि सिङावबो दं आरो बिटिआरनि बायजोआव जोंहा बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सिङाव बहुद मिक्स मिडियाम दं। जेरै असमियाया प्रभिन्सियेलाइज बावहाय माने बर'खौ माने इन्ट्रडिउस खालामनाय बे मिक्स मिडियामखौ बिथांमोनहा इंराजियाव कनभार्ट खालामनानै बिथांमोना सिबिएस कर्स बानायनो नागिरदों। आरो मोनसेया जाहैबाय आसाम एसेम्बलिनि 126टा समस्तियाव सासे MLA
बिथांमोनहा मोजां मोजां स्कुलखौ सायख'नानै हायार सेकेन्डारियानो जा बा गोजौ फरायसालियानो जा बिथांमोनहा सायख'नानै बे स्कुलखौ बे फरायसालिखौ बिथांमोनहा इंलिश मिडियाम कनभार्ट खालामगोन आरो CBSE कर्स बिथांमोनहा खालामगोन। बेजों लोगोसे जों नुनो मोनदों जे नोंथांमोनहा मिथिगौ जे गुदि फरायसालियाव माने गावनि बिमानि रावजों फरायबोनाय मोनसे माबा दं आरो बेयो हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजोंबो माने गावनि बिमानि रावजों फरायनो मोनगोन आप टू क्लास 5 गाइडलाइन दंखायो आरो बे गाइडलाइन मथे बिनिफ्राय 6, 7, 8 रिजनल लेंगुवेज बिनिफ्राय 9, 10, 11, 12 रिजनल लेंगुवेज और इंलिश बे गाइडलाइन दङ। बे मेन्डेटरि नङा। बेनिखायनो आसाम गभर्नमेन्टआ होनदों क्लास 3 निफ्रायनो बिगियान आरो सानखान्थि मेथमेटिक्स आरो साइन्स बेखौ माने इंराजि खालामनानै बिथांमोनहा जिथुनिखि माने NEP नि गाइडलाइन दङ बिनि हेंथा खामानि मावनाय बायदि जों नुदों। बेनिखायनो जोङो होनदों जे डुवेल मिडियाम जानांगौ गथ' गथायफोरनि थाखाय डुवेल मिडियाम जानांगौ आरो डुवेल मिडियाम जायोबा गथ'फ्रा गावनि बिमा रावजों सोलोंथाइखौ गुणगत शिक्षाखौ लानो हागोन गाहाम सोलोंथाइखौ लानो हागोन जोंनि खोथा बे। बेनिखायनो जोङो दा बर' थुनलाइ आफादा थांनाय 24 जुलाइ खालि जोंहा माने मिरु मावफुं मेल जादोंमोन क'क्राझाराव। जोङो प्रेस मिटनि गेजेरजोंबो बुंदों जे बे सरकारनि थांखिखौ जों मानिनानै लानो हाया। बेनि उनावहाय जोङो 22 जुलाइ खालि जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जोङो बड'लेण्ड गेस्ट हाउस गुवाहाटियाव जोङो जयैनो सावरायनानै जों मोनसे सिद्धान्त लादों दिनैनि जेरोखोम नैबे जों सांग्रांथि मेल बे सांग्रांथि मेलखौ जों लाग्रोनो जिल्लायाव लानानै जिल्लानि सोद्रोमा बिथांमोना मावथिफ्रा मा बुङो दा बेनि फिडबेकखौ लानानै जोङो खामानिखौ आवगायनांगोन होननानै जों बे सांग्रांथि मेलखौ दिनै बेरगावआव लाजेनग्रोनाय जाबाय। ओमफ्राय गाबोनबो दङ जोंहा चिरां बेनिफ्राय क'क्राझार बेनिफ्राय गवालपारा बेनिफ्राय सनितपुर बेबायदिनो जोङो माने लारि जोङो लादों सांग्रांथि मेलखौ। दा खोथा जाहैदों जों मैया पानबाजारनि कन्टिनेन्टेल हटेलाव जोङो नुबाय जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादल' जोङो दावहा नांब्ला जानाय नङा। बे इस्युआ असमिया रावारिफोरनिबो खहा आरो गुबुन माने बिमा रावनि माने फरायसाफोरनिबो बे जेंना। बेनिखायनो जों असम साहित्य सभा आसु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो मोनब्रै हारिमायारि आफाद ज' जानानै जों मोनसे रिजलिउसन लादों आरो आसाम गभर्नमेन्टखौ जोङो बेखौ थाबैनो बोखानानै लानो थाखाय जिथु नटिफिकेसन बेखौ बोखानानै लानो थाखाय जों खावलायदों। थाबैनो जोङो गिबि मन्थ्रिनो मोनसे गोख्रों जों गोसोखां बिलाइ होगोन बेखौ बोखाना लानो थाखाय आरो नैथियाव जोङो जिमान माने इन्टेलेक्सुवेल दं जिमान माने फोरोंगिरि आफादफोर दं बेखौ लानानै जोङो सावरायगोन आरो थामथियाव जों जेसेबां जनगोष्ठीय साहित्य सभाफोर दङ जेसेबांनाखि ट्राइबेल साहित्य सभाफोर दं बिथांमोनखौ लानानै जों सावरायगोन आरो जोबनायाव जोङो एक्सन प्लेन जोङो आसाम गभर्नमेन्टआ जुदि मेम'रेन्डामखौ मानियाबा जोंनि गोसोखां बिलाइनि सायाव मोनसे रिएक्सन देखायाबा जुदि बेखौ उथायनानै लायाबा जोङो हयथ' बिकल्प बेबस्था लानो थाखाय जोङो मोनसे थांखि लादों। बे मोनब्रै थांखिनि गेजेरजों जोङो मैया जों हगारदों प्रेस मिटआव हगारदों आरो दिनै गासिबो खौरां बिलाइयावबो ओंखारजोब्बाय। बेनिखायनो आं सानो जे आसाम सरकारा थाबैनो बिनि राहाखौ लानांगौ आरो लायाबा खिन्थु आसामनि जिथुनाखि बिमा रावजों सोलोंनाय बे माने हारि आरो हारिसाफ्रा बिराद खहा जागोन होननानै जों सानो। जों नुबाय आसाम सरकारा जिहेतु बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोनसे माने 6.3 क्लज दंमोन बेनि गेजेरजों ना बे नोंथाङा थिगैनो बुंदों जे जोङो नो मर स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन होननाय लोगो लोगो जों नुनो मोनबाय जे बिटिआर सुक्तिनि मोनसे क्लजआव 6.3 बे क्लजआ हेम्पार जागोन आरो बेवहाय रोखायै लिरनाय दं गासैबो भेन्सार स्कुल आरो कलेजफोरखौ निट बेस्डआव प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन गभर्नमेन्ट सोरखारि खालामनाय जागोन। जुदि बे माने नटिफिकेसननि गेजेरजों बिथांमोनहा जुदि खामानि मावोबा होमबाना बिटिआर सुक्तिनि 6.3आ बिराद मोनसे माने माबा जागोन बे एंगार जानाय बायदि जागोन आरो बेखौ थगायनाय बायदि जागोन।
बेनिखायनो जोङो होनदों जे 6.3 खौ लागू खालामनांगौ आरो बे क्लजनि गेजेरजों जेसेबांनाखि भेन्सार स्कुल दं कलेज दं बेखौ सोरखारि खालामनांगौ। खोनाबाय रायजो राजाफोर प्रमद बर'आ मा बुंदों आरो प्रमद बर'नि एगेन्स्टै थरेन सारा मा बुंफिननो गोनां जादों। दिनैहाय नोंथांमोनहा बुजिखाबाय जानांगौ बेसेबां बिनिख्रुइ दुखुनांथाव बाथ्रा गैया होननानै आङो सानो। रायजो राजाफोर माखासे उसुबिदानि लाइटआ खोमसि खोमसि जाबाय। आङो गुवाहाटीयावसो दङ सासे लोगोनि रुमावहाय। दा नोंथांमोनहा बेबायदिनो आंनि भिडिअखौ अनसायलांबाय थागोन होननानै आङो गोजोननाय थाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय खौथि खौथि गोजोननाय थाबाय। जै बर' हारिनि जै।